सानदोंदा गथ'खौ दाख्लि लाना फैदो शुक्रबार खालि लाना फैदो शुक्रबार लाबोनानै रबिबारनि बेलासे मैयायो दोननो थांदो दोननो थांनानै इनि हरावनो जाबाय दिनै हराव जानो थाङोबा दाथ' मावजि गाबबाबोथ' बाहायबाबो मावजि खुसिबाबो बाय खोनायोबा मानो होनबा जोङो फेनबो सलायदो रुमसे रुमथाम नालाय दं रुमथामाव रुमसे गेजेराव रुमाव उन्दुबाय उन्दुनानै दा इखौ जावनाय लोगो लोगोथ' बाहायबाबोथ' खस्थ' दंमोन ओमफ्राय दा जों सानो आरोना इयो इमान दिन थाबाय थानानै हौवाया आंनिया बाहेराव थायो 2.5 बोसोर जाबाय एसे बिमा फिसा थायो जोङो एख'आनो जाया ओमफ्राय दासो माने होमबाना आं शुक्रबारै फैबाय आंनि फिसालाया शुक्रबारै फैनानै दानाबा इयो दा दिनैनि हराव खामानि मावबाय माया मावखौ मिथिला आरोना सिखावबाथ' इयो फैसादोंमोन फैसाफोरखौबो लांगौमोन नाथाय इयो फैसाबो लाङाखै मबाइल गंनै दोङो मबाइलखौबो लाङाखै जों सानैया उन्दुना दोङो थदानो गैया माने जोंखौ उन्दुनायनि निसा होजोबना दोनदों जाथाया हरनि खैथासो जाखोमोन आंनि कन्टेक्टआव आइडिया 1:30 नङाबा 2:00 गोदो उन्दुलांदोंमोन नोंसोर ना नोंसोर निसा होनाय बायदि जादों निसा होनाय बायदि जादों जोंहानि बिहावा फिसालाखौ फोजाफैदो बाबा नोङो मानो थाव उथियाखै ओरैनानै मानो जाजोबलांखो इयो सियालसो हाबदो ना मासो हाबदो ओरैना मोनसे कन्टेक्ट जाबाय ओमफ्राय माने दरजाखै नायफैनो फैयाखै बेखौ साननानै माने सियाल हाबदो सानबाय ओमफ्राय दा दरजायाबो खुलिजोबनानै माने जोंखौ माबाबाय इ फिसालाखौ फोजाबाय फोजासे फोजानानै ओमफ्राय फिसालाया बोरैबा दुफुंनो सिखारबाय खर' गिदिंबाय लिंगाबो ओरैनोबाथ' उथिनाया खर' गिदिङा दा ओमफ्राय आंखौबो ओरैबायदि फोजाबायबो आंबो थरानो गैया थर गैयाबा नायब्ला गथाय आगान गोजा न' बिथोरालागै थांनानै नायहैजोबदों मोनबेसेनि आगान दं ओरैनो साबेसेनि आगान ओरैनो दा मानसिनि थाबायनाय एथ' गाथासिनथै उब्लिबोनाय ना उब्लिबोनाय बा खर'फ्राव बबा मोदोमफ्राव नांदोंमोन खोमा फिथर गथाय आरो माबानाय गोजा ओमफ्राय गथ'आ फिसाला फिसाजोमोन फिसालामोन हस्टेलाव दोनहैबायमोन न' बस्तियाव नया बस्तियाव फरायो आरोना बेनिफ्राय नोंथांमोना सोरखौबाफोर सन्देह खालामदों ना साखन्द्रा होनना सानदों ना जोंथ' दा साखन्द्रा होनना सानदों गथ'नि थाखाय फैदोंमोन गथ'नि थाखायनो फैखादों जोंखौ खानैखौबो हौवा हिनजावखौबो माबा मोनसे खालामगौमोन माबा मोनसेबाबोथ' जोंखौथ' निसा खालामलांनानै गथ'खौ मोनिखाय माने दरजा खुलिजोबनानै ओंखारलांबाय आरो साबैसेमोन जों मिथिया आरो थांनानै ओमफ्राय मा होनो गथ' फिसा होनना बुंबाय मा थांसैलै ओरैना बुंबाय ओमफ्राय थांबा ओमफ्राय जोङो होनना बुंबाय आरो दे थाङोबालाय थांनो हागोन दे नोंनि गोसो ओरैनानै बुंनायखाय ओमफ्राय खोनादोंमोन दा माने जोंहानि न'आवनो जाबाय जोंहानि न'आवनो जादों माने बेनो सानो जोङो दा घटनाया जादों फिसालाया थानायबा बायसान्स मा जागौमोन बेखौ सानो आरोना जोङो जाहाथे माबा मानसिफ्राबो रायजोफ्राबो साबधान जाथों जोंहानि न'खराव दा जाबाय रायजोफोराबो हुसियार था नै बिथांनिनो न'आव दंमोन मबाइलफोरखौबो लाङाखै गंनैखौबो जेने तेने गथ' गैयिनि थाखाय बासिबाय गथ'आ जुदि थानायमोनबा मा जागौमोन देनाय मायाव मोनगौमोन जोङो नै दिनै हराव बिथांनि न'खरावनो जादों नै बेजों जावनानै गथ'खौ लांनो नागिरदोंमोन बे गथ'आ भाग्यबा मैया हराव गथ'आ बेयाव न'खराव गैयामोन बिसोरखौ माबा निसा सारना होदोंनो फैसाबो दंमोन मबाइलबो दंमोन जेबो बुस्थु लाङाखै बे जानो हागौ हयथ' सकन्द्रा जानो हागौ हयथ' मानसि खावनाय माबा मोनसे जाथाय जानो हागौ बिथाङानोमोन गिरुवा बागानपारा गिरुवा बान्दुबुरि गामियाव जादों बेयाव मिया हराव हरनि खैथासो जानाय बिथांनि मुङा गपि बर' दिनै